औ 10 बोसोरसो जाबाय 10 बोसोर जाबाय ना हाबा जानाया फाग्ला या 9 बोसोर जाबाय जायानो 15 बोसोर जाबाय हाबा जानायाथ' औ फिसाजोआ खै बोसोर जाखो होनदों 15 बोसोर सोरला हाबबाय मानोबा मानो गोजोनो ना जोंनि देरहानांगौआनो देरहायाबा औ जोंना बिचार हा नांगौ बिचार नांगौ होननानै अनेक थाखा फैसा गारबाय दा बेखौनो जोंना बर' हारियानो जेबो मिथियाबा गावनि हारिजों हारि मालाय गुबुन हारिखौल' देरहानो आनबिचारखौल' देरहानो नाजाबाय दा आनबिचारा देरहाबाय जोंलाय मा मोनबावनो दालाय आच्छा दावदै मोनबाय ओरैजाय ओंखाम जादों थेवब्लाबो आं इसोरखौ एसे आमनि खालामनि मा ओंख्रि जाखो बाबरे इउपिपिएलआव मा होनदों नोङो नांदोंमोन जोङो नोंना मा पार्टिमोन इउपिपिएलमोन आंना इउपिपिएल आच्छा ओमफ्राय दा मा जाखो जोङो माबायाव जेननानैलाय जोंलाय माथो मोनबावनो होननानै जों बिजेपियावनो हाबना थाफिनबाय आरो आच्छा बिजेपियाथ' देरहाखाबाय जेनेबा सानो नामा नों जेनेबा इउपिपिएलआ जेननायनि खारना मानि थाखाय जेनदों होननानै बेखौथ' जोंलाय बोरै गोजौनिफ्राय मा बे गाहायावबा मा दं मा गैया जों खना खलाखौनो बोरै मिथिनो मिथिबाबो जों बुंनो हायो जाना दङ मिथिनायालाय मिथियो अब्लाबो बुंथ'ला लाजिबाय जों जेननायनि थाखाय आरो नेक्स्ट बारावहाय माबायदि सानगोन बायदि नेक्स्ट बाराव जेनेबा अबे लामाजों अबे माया सफैगोन माया माने आग बारायगोन माया इसेबां इम्पर्टेन्ट जागोन जों बेखौ थाल लानानै होसिगोन आच्छा नों जेनेबा सानो नामा जेनेबा जेननायनि मेन खारन जेनेबा नाम्बार 1 नाम्बार 2 पइन्टआ मानि थाखाय जेननाय बायदि बुंथ'ला जे बुंथ'ला ओइ बिनानावफोरनाव सोंदोलाय माथो सोरबा खाथ्रा जाबाय आं ओरैसो मोखां जानो लुगैदोंमोन दे दाबो जेबो नङा खबरा मोजां ना मोजां नोंसोरथ' गासैबो बिटिआरनि जाहैबाय दाथ' नोंसोरथ' गुफुरनि होनबाबोथ' गोरोन्थि जासिनोथ' गाज्रि मोनसिगोन नङा होमबा ना दा जेनेबा नोंसोरो मा जेनेबा फैबाय थानाय समाव नोंसोर दा जेनेबा माखौ बांसिन गोसोआव फैबाय थायो बिटिआरखौ गोसोआव फैयो ना सनितपुरखौ गोसोआव फैयो बिचार होननानैबो लाब गैया मानोबा ओरैनो मानो ओरैनोबा माबाथ' मोनसे खारन थागोन ना जेनेबा गोसोआव नों मानि थाखाय गाज्रि मोनदों लाब गैयै होनलायनाय आरो बिटिआरबाबोथ' दा जेबोआनो खौसेथि गैया नालाय बिनि थाखायनो बिटिआरखौ माने जों मोजां मोनाखै आरो मोजां मोनाखै मानो होनोब्ला जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टमालाय मा जोंनि एरिया खन्द'आवनो खावसेया बिटिआर खावसेया नन बिटिआर बिदिजोंथ' जेबो बिटिआरनि माबा गैयाना बेखायनो दा माने जों बिटिआर जादोंबाबो जोंनि गोसोआ माने सान्थि गैया आरो गोजोननाय गैया दा जेनेबा नोंसोरना नैबे गामिया बिथोर हाबनो हाबाखै बे जोंनियालाय हाबदों आरो ओमफ्राय जेनेबा बे खाथि खालानि जेनेबा खाथि मोनबेसे गामि खालाना ओरैहाय 3 नम्बर हाबाखै ना 3 नम्बरा हाबाखै 2 नम्बर हाबदों 1 नम्बर हाबदों मोननैल'सो हाबदों बै साननंबालि जानखाय हाबदों ओमफ्राय बिदिनो खन्द' हाबदों खन्द' हाबाखै बिदि खन्द' हाबदों बिदियावथ' मा होनो बिटिआर होननानैथ' जों जेबो मोना हाबबाय नालाय हाबजोबनांगौ गासिबो समान हाबनांगौ आरो समान हाबनांगौ हाबनांगौ दाथ' खन्द' हाबदों खन्द' हाबैया दा बेखायनो माने जों मोजां मोनाखै जेनेबा फैबाय था ओमफ्राय जेनेबा दै आङो दिनैहाय नोंसोरनि नैबे सनितपुराव फैनानै ओरैबायदि नुबाय आं माने ओरैबायदि गिदिंदोंमोन आरो ना मोनफ्रोमबो गामियाव ओरैबायदि बानलुनि आयु हाबा बानलुल' बानलु बानलुजोंनो दा सोलिना जानांसिगोन बेफार खालामनानै ओमफ्राय रावजोंबो नायजाला नालाय रावजोंबो साख्रिबो मोनला बेखायनो बानलु बेफार मावनोसै हाजिरा मावना जानोसै ओरै सासेया माथो जादों बिराद मुखुब बिराद ओंखाम उखै गारदों नामा ओंखाम उखै गारदों ना सानबेसेनि जाखाखो नोंलाय ओंखामखौलाय गाबोन फुंनिबो जाखाबाय थाब फैथारनांगौ ना बावनो औ जाखाबाय आयै लेबा दिनै सानसे मोनजायासै नोंनालाय अबावमोन नङा जेनेबा नोंना गोदो जोनोम जायगा अबावमोनलाय नोंना गगामुगाव मा गामि आयै महनपुरनिसो बोरै फैलायनाय जाखो नोंखौलाय खावना लायजानाय ना खारस' फैनाय नोंलाय मिथिया नोंबो मिथिया होमबा आयै लेहाबाब नों जेनेबा फैजेननायाव माबायदिमोन जायगाफ्रा बेयाव गुफुरा नङा जेनेबा बे समाव बे जायगाया माबायदिमोन नों फैनाय समावहाय
मोजांमोन आरो मोजांमोन मोजांमोन आरो औ बेनिफ्राय जेनेबा नोङो जेनेबा बै समावथ' जेनेबा फ्राय माने मा होनो बेखौहाय नायलायलायनानैसो हाबा जायोमोन ना दानियाथ' जेनेबा गावजों गाव गोसोथोलायलायनानै हाबा जायो ओमफ्राय खारनायाबो माने गावनि गोसो बायदि खारो नों बेनि सायाव मा बुंनो सानो मोजां नङा मोजां नङा नोङो बैफोरबायदि मानसिखौ नों मा बुंनो सानो दामनांगौ आदसा जेनेबा नोङो नों जेनेबा सानो नामा नों जेनेबा सानो नामा बियो मानि थाखाय खारदों होननानै मोजां नङाना गथ'फ्रा औ बिमा बिफाया गियारमोन आं ओंखायनो नों बेखौ माबायदि मानसिनि बा जातनि बुंनो सानो नोंलाय औ मोसौ गियान जुदि नों बैफोरबायदि मानसिखौ जुदि खाथियाव मोनोब्ला नों माबायदि पानिशमेन्ट होजानो लुबैयो होनांगौ आदसा होनांगौ औ खारजायाना औ जेनेबा नोङो मा होनो जेनेबा गगा मोननायनिफ्राय फैनानै जेनेबा बेयाव खै बोसोरसो जाखो नों रायजो जानाया औ 10 बोसोर जाबाय ना फिसाजोआ खै बोसोर जाखो होनदों 15 बोसोर ना दिनैहाय आङो नैबे आदानि जोंहा सारादुना गाबोन आरोना गाबोन माने फैबाय थानाय समाव नैबेयावनो खिन्थु आङो मा जाहैबाय दिनैहाय नैबेयावहाय आङो फैनानै जोंहा नैबे खाथियाव आरोना बे मादैमोनजों बा आंनि बायदि बायदि सोमोन्दोनि जानानै रायलायबाय आरोना नोंथांमोना जुदि गाज्रि मोननाङा आं माने एसे जमनि टाइपआव रायलायबाय सोरनिबा माखासे खोथा आरो सोरबाया माबायदि सेटिसफाइड सोरबाया माबायदि आनसेटिसफाइड बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय दै खिन्थु सोरबाया माबायदि सानो सोरबाया माबायदि मोनो खिन्थु आं जेबो मिथिया जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनाखैब्लाबो नोंथांमोनहा माने बारा गाज्रि कमेन्टखौ दा हरसै आरोना आं बेखौ खावलायखाबाय मानो होनना बुङोबा माने बे एसे हरावसो आं भिडिअखौ बानायनाय जाबाय नालाय जमनि टाइपआव बानायबाय थेवब्लाबो नोंथांमोना ना आं बेखौ खावलायबाय जाहाथे सोरनिबा नैबे एरियानि जुदि मानसिफ्रा नायदोंब्ला सोरबाया माने गाज्रिफोर जानोबो हागौ बा सोरबा बुंनायखौ सोरबाया गाज्रि मोननोबो हागौ बा मोजां मोननोबो हागौ बेथ' थाखायो थेवब्लाबो आं जेबो सानला ओंखायनो आङो बेखौनो खावलायखाबाय जे नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनाखैब्लाबो आं खावलायखाबाय आरोना नोंथांमोना माबायदि सानो कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरना हरबानो जाबाय आं ओंखायनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय दे